मोसानाय खरां साहारो बायदि रोजाबनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय मोसानाय खरां साहारो बायदि रोजाबनाय मोजां गलायो बायदि मोसानाय खरां साहारो बायदि रोजाबनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय मोसानाय खरां साहारो बायदि रोजाबनाय मोजां गलायो बायदि मोसानाय खरां साहारो बायदि रोजाबनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय क्रिसमासनि सान खाफाल सोनाय बावथाव दै मोसालायनाय